parang engkai mantu unta na oi ya unta no alasan fini ang chibil si fugan nang bhai mama na so se income bu japinane pekira mena nang nu hurlu si sab hamnu do habayo oi ya kanan sang studio guda bes lah aman sampai blog ke biar play kalama ha jera activity sa seba hombasa gosow fैयो play nonga होननानै खेबनै बिदि खालामबाय आङो बेसेराव थाव एथ' मोजां बक्सखौ सिफायजोब्बाय जत्न गैयिफोरा सासे मानसियानो ओरैनो गिफ्ट हरनायजों ना दाखालि उन्दै सौग्रावनो दा दामस्टे जानो सानसे खालामनो स्टुडिअ सिङाव बुंलायलायनो बिदा थिखिनसिया दे बेखौ देखायफिनदो नायबांबा मोनसे खोथा बुंबाय बिसिना बे कमला बिफाङा साफा सखा बाहागो जानानै बिराद माहाजोन बिसिना मालाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा दंखायो मोनसे बिफाङावनो ओमफ्राय बिदिनो एकदम मोनसेयाव 1 crore लांजोब ना नांबा दंफां जावफ्रा लां चलो उठा जानोल' खामानि मावनायावबो गैया जागोन मेम साहेब जल्दी लेजि एक्टरखा अन्नायनि Nah, मेंबाय नामा मेंबाय मेङाखै मा दंबावो दे बिलाइ दिबसनि सानसेबाय जाबाय साफा जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' आइपिएल नायनो गोबां मोजां मोनो नङा होमब्ला थिग बेबायदिनो नोंथांमोना गावनि अपिनियनखौ होनानैहाय गोबां रां खामायनो हागोन lotus365.in आवहाय लोगोसे बेयावहाय गोबां कुइसन थागोन जेरावहाय सोर देरहागोन बा सोर टस खालामगोन आरो नोंथांमोनहा बेयावहाय 50+ बारा कुइसन थागोन जेरावहाय नोंथांमोना गावनि अपिनियनखौ होनानैहाय गोबां प्राइज खामायनो हागोन आरो बेनिखायनो नोंथांमोना lotus365 आव थांदो आरो रेजिस्टार खालामदो लोगोसे खामायदो ₹365 नि बोनास आरो बेल' नङा लोगोफोर नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन 1-to-1 24-hour कास्टमार सापर्ट आरो लोगोसे बेवहाय 10 मिलियननिबो बारा इउजार दङ आरो बेवहाय क्रिकेटनि अनगाबो 200+ नि बारा कुइसन दं जेराव नोंथांमोनहा गावनि अपिनियनखौ होनानैहाय गोबां प्राइज खामायनो हागोन आरो बिनि ब्रेन्ड एम्बासाडरानो जाहैबाय नवाजुद्दीन सिद्दिकी नेहा शर्मा सुनील शेट्टी काजल अग्रवाल आरो उर्वशी रौतेला बिदिब्ला मानोथो गोबाव खालामबाय थाखोना लोगोफोर नोंथांमोना थांदो थांनानैहाय आङो लिंकखौहाय कमेन्ट पिन खालामनानै दोनदों थांदो थांनानै डाउनलड खालामनानै गेलेदो ना मा बुङो स' बिदिब्ला फैदो लोगोफोर जों भिडिअखौहाय स्टार्ट खालामफिननोसै स' लोगोफोर थांसै दा लांहिनावहाय सान्दुं गोसा बिरादनो स्कुटिजोंसो थांगोन खामख्ला लांजोबो उफाय गैयाथ'बो फैबाय था आंजों लोगोसे थाथ' दे थाथ' बेयाव अमा गोदासिगोन बाट आंना थांसै चलो निजोम शर्ट मुभि नायबाय बि मानसियानो on the way लोगोफोर लाइन थांनि मादै सफैबाय आयंनाव हेलो एवरीवन कैसे हो माथो ओंखाम संग्रासो दंजोबो नामा हाय अ मानो इदि जाग्रोदों आं ओंखाम जानो होननानै फैदों फुंनिखौनो जायाखै एलिना दंफैयो ये क्या है ये क्या फिश आंबो जानो एसे ओमफ्राय अमा बिबुआलाय अमा बिबुखौ दा होमबालाय जोंनिखौनो जोंहा दा हाफ्रुबायमोन टाइम लागोन एसे सिथारखांबाय माबाखांबाय मा होनोमोनलाय गुदुंसो आलासिफोरा बेयावनो जाथों वाटारमेलन जागोन र' ओंखाम जागोन फैग्रोमोना वाटारमेलन जानसे फैग्रोमोना बे नायाखै
गेसावसो एसे मोनामनाय फैलावनो आरो बियो बासिग्रायले बेसे मोजाङै आरो दाम गोसासिन मलायना माबायदि नोंसोर मानो ओंखाम जाखांबाय एसे ओमफ्राय बेयाव नै आगै मिहिरबो सफैबाय भिडिअ एडिटिं खालामनो ओमफ्राय बिसोरना मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो नालाय खौवौ खौवौ होननाय बेनिखायनो एडिटिं सोलिगासिनो नै लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय एसे खामानि मावनांबाय र' खामानि मावनोसै एसे माथो सामा खालामदों स्टुडिअ गोदान स्टुडिअनि लाजिनानै खारखाजोबो ओमफ्राय नै जोंना अफिसारा वाव माय गड स्टुडिअ निउ स्टुडिअ वाव कैसा लगा वाव बेलुन सेलुन खागासिनो चल अ बेलुन नङा बेलुन सानबाय आं सियारखौनो ओमफ्राय नोंसोर खैथायाव थांगोन दनिजों नोंजों खैथायाव थांगोन माबायावसो फ्रि जागोन बालाय बे 3:30 5:00 लासै थांनो हायो आरामसे एबार जाबाय प्ले दे खालामफिन थै बारा ओंहाय मा होनथ'गोन उफाय गैया उनथाबनो आलासि जानो फैनाया आङो टिभिलसो फुगारनांबाय माबा ना ससे ओंखाम बोथिसे जाफैनानै फैग्रोमोन नोंनो हरनोसो साफा खालामनो बेखौ हाबायाव उफाय गैया खालामनानैसो आं स्टुडिअ गोदान बिदिनो खामानि माव दे मोजाङै माव ओंखामफोरा ओरैनो मोनजायो नामा खामानिफोरा मोजां मावाबा फांखाया एसि लागायनांगौ बेयाव एसि गरम दिनाव लगा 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 ओमफ्राय उनावहाय दसे उनाव फाइनाल लुक्सखौ नुगोन नोंथांमोना नायरोमबांबा आंना गेमस्ट्रि ब्लग नायनानै गेमस्ट्रि माबा सना नोंनि बे गानासो खुगायाव फैगासिनो दं खानाय रुमबांबा हाय आं खिन्थु जोंना बेयाव नै बारहुंखा अ माय गड बोथोरा ओइ जोंनि शुटिं टाइमावसो बोथोरा मानो बिदि जायो आसलथे जों बिराद लोखि नामा निजोम स्पेसियेलि निजोम थाजाया शुटिंआव ओमफ्राय जि मोजाङै नै बोथोरा सब समाय बे निजोम थाबाथाय अखा हायो बैसागुआवबो जोंनाव अखा हायाखै सबमायाव जोंनाव अखा हायाखै स्टुडिअ जाहांबाय ओमफ्राय लगालग नोंनि जाना थागोन येहे कार्बि आंलंनि फार्स्ट शर्ट मुभि पार्ट फैबाय थागोन नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय था मेकआप गैयाबा जाखाथारा लोगोफोर बिदिनो बयबो सापर्ट खालामलांबाय थादो एज ए प्रडाक्शनखौहाय आरो नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लाबोबाय थागोन आरो नै स्टुडिअआ फाइनालि डान दा जोङो ओपनिं खालामबाय नालाय दा जोङो साहा फुदुंसै साहा लोंनोसै मिस्टि जानोसै वाव